हेल' लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनानै लाबाय दिनैनि गोदान भिडिअआवहाय जों दायो मोनसे गस्पेल एलबाम गानो थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो दे एरनावसाय सोर सोर दं बहाय Hi guys, friend simple. Ayo dinner today makeup देना सुबिनाखौ जादो देना नुदों साइजबो नुदों साइज जोबखा दा बिदिबा जोङो दायो थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि गारिया दायो खारबाय थाबायनांबासो दालाङानो फैनो हाला दे बाव आंनि बिनानाव दं सासे सिनायनाय जोंनाबो गस्पेल इसनाबो गस्पेल दे गस्पेल एलबाम लाग्राजों लाग्रा जोंहा थारो दे जाला जवपरासो दा मोसौफोर बायदिल' दैयाव दुगैयो दाम दे मोसौफोर बायदिल' दैयाव दुगैयो बिसनाबो माबा सुटिं सोलिगासिनो दं आरो बै बिनानावफोरना सिनारिया जोबोद समायना नुयो जानो नागिरबाय लोगोफोर सुटिंआ रेडि जाजोब्बाय गोबोरखि जाबाय सेन्देलबो गानदोंमोन आरो गानोसै आदैया गिटार दामनांगौ गुबुननिफ्राय थाबायो थाबायलांनाय आथिं दङ नालाय थाबायलांनोसै Rồi ready. Bagus. Oh. Caption hai. Ebar second out. Labak sih pak? Labak sih? Iya. Iya lengkap. Bela bela. Anak kira ne? Dari sekolah pun ne? Ada bedi sandung gorom. Oh sih bar kele मोनबाय. बबेयाव थांबावथाय दायो मिथिथ'आ दा थांबासो मिथिगोन दायो बहा थांगोन दायो बै लामाजोंनो सान्दुं हाला आंखौ नुदों आरो सान्दुं हाला फैजोब्बाय ज' ओंखाम जानोसै लोगोफोरजों दायो आयौ ओरैबायदि सान्दुं हा आयौ नायबाय थायो बे आंनिखौ नङा डलारखौ नायबाय थादों मेंबाय ओंखाम जानो रेडि जाबायानो ओंखाम जानो आखाइ सुजोबथारबाय Jangan zakar atau hai nembak ogen halan sarja. Kadang moजांनो मा होनो मोखां सुनायावबो
मोनसै जाग्रोबावबाय जोंना आदैमोनहा जाग्रोबावबाय अमाजों दालियानो गुफुरसो नै आंना दालि गुफुर बेना मोजां जा दे मोजां जा मोजां जा मोजां जा दे मोजां जा दे एसे गरम बारा गरम दा होनबाय गाथा गरमाबाव दंफैयो गान आसपास ओंखायनो गरम जादों बिदि खाथि खालायाव दं नै बेयाव सफैबाय जों लोगोफोर दायो ओंखाम जाखांनानै रेडि जागासिनो सेन्स जालाजोब्बाय नै ड्रेसा Welcome to MC Music World. मोसानो रेडि जाखागासिनो दं नै बेनो लेटसिन आरोना बेनो लेटसिन बेसाय माबायदि नायदो खेबनायखौ नायदो हिन्जावनिसो सेकेन्डआवसो रेडि 1 2 3 गो फट' खेबग्राया बिनि चेनेलावनो नुगोन लोगोफोर जोंनि मोसानायखौ दा नोंसोर फाइनाल खालामना लादो स्टाइलखौ होबाय नै जोंना दा लादो नोङो आंनि मबाइलखौनो हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोबसिगोन आरोना जोंना माबा सुटिं लानाया ना मा होनो फंबाय जोबसिगोन ओमफ्राय नै ये डाइरेक्टर आयै सादोर लाग्रासो जाबाय आं लानोसै लाहोथ'दों डाइरेक्टर बियो जोंनि फोरोंबायनो खावलाय रानख्रेबजोब्बाय जोंजों मेकआपबो लागायना होजायो सम सम ओमफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि नै बेनि चेनेलावनो नुगोन जोंनि मोसानायखौ खोन्था गावनि चेनेलखौनो खोन्थानो लाजियो गोर खोन्था नोंनि चेनेलखौ खोन्था आंनि माबा नोंनि चेनेलखौ खोन्था दे नोंनि चेनेलखौ बेयो लाजिबायनो आं सासे मानसिनो खोन्थायो औ आदैयानो खोन्थासिगोन आरो बिथांनि चेनेलानो जाबाय जेपि देंखो बेनि देंखोखौ सार्च खालामनानै नायबानो मोनगोन आरोखि जेपि देंखो आरो जोंनि मोसानायखौ बिथांनि चेनेलावनो नुगोन ना मा होनो मोसाखावरि नों एसे मोजां खोन्थाफिनलायनानै जेपि देंखो ओमफ्राय दिनैनि भिडिअआथ' बेखिनियानोसै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो होला आरो ओमफ्राय नोंसोरो आब'नि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय शेयार खालामना होदो कमेन्ट खालामना होदो लाइक खालामना होदो औ लाइक खालामना होबानो जाबाय आरो ओमफ्राय नोङो मा बुंनो सानो खालामला बायदो गासिबो जा दं खालामनांगौ खालामना होदो आंखौ मोजां मोनोब्रा होनलायबावद्रा नोङो ओमफ्राय नै फंबायफोरबो दं ओमफ्राय दिनै एसे जोबथा जासिगोन आरोना जोंना भिडिअ लानाया नै दिनैनिफ्राय लोगो मोनलायथ'ला ना मा होनो नायद' औ दिनैनिफ्राय मोनलायथ'नाय जानाय लोगो मोनबाय जोबथ'बाय शुटिंआ बिथांमोनानो बिराद नैबेबो फोरोंदों आरो मोसानायखौ जोंनिखौहाय नङालै फोरोङा एसेल' हानाय फोरोंदों बे आं नङा नंगौ फंबाया नायनो फैदों जों मोसानायखौ जा मेंबाय लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय